खुलुमबाय सोनाफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सोनाफोर। दिनैनि ब्लगा साम' ओंख्रि संनायसो जागोन सोनाफोर। नोंथांमोना ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे दिन्थिलांनोसैलाय। आंहा दिनैहाय साम' ओंख्रिसो जानो नागिरदों सोनाफोर, बेखौनो एसे नोंथांमोननो दिन्थिलांनोसैलाय, नायलांदो। साहा फुदुंसै लोगोफोर, साहा लोंनोसै। गाइखेरनि साहा गोथाव लोंसै लोगोफोर। साहा लोंखांनानैसो ओंखाम ओंख्रि संनोसै। दिनैहाय सबाय साम' जानोसै आंहा। सबाय साम' ओंख्रि संगोन आरो साहा लोंखांनानै। साया जाबाय लुनानै लोंसै। लोगोफोर एबारथ' साहा लोंखांबाय, आं एबार साम' ओंख्रि संसै। संनाय खावनायनि लाहार फाहार खालामसै आरो। साम' एवग्रोबाय। आयौ आंना फिसाजो हारसिंनो सबाय होबाय। सबायाबो रुइहांहां जाबाय। दा सबाया रुइबाय लोगोफोर। मस्ला मस्लि एरि होनोसै। आंना सबाय ओंख्रिया मोनबाय। सबाय साम'आ जा गोथाव जाखादों। फोरनि आंना साम'जों सबाय ओंख्रिया मोनबाय। साम' सबाय जानोसैलाय दिनै लोगोफोर। जानोसै लोगोफोर ओंखाम साम' सबाय ओंख्रिखौ टेस्टि जाखादों। ओंखाम जानोसै लोगोफोर, ओंखाम खुरबाय। सबाय साम' पापर नै ना बाथोन। जानोसै सबाय साम'।
जोंहा मिथिङाव फैदों सेल्फ हेल्प ग्रुपनि भिडिअनि मिथिं जेनेरेल आंखौ नुखाबाय दा ini abu एसे लोगो नुखायो नै जोंहा साहा लोंनो साहा फुदुंबाय मिथिंनि भिडिअनि मिथिं जादों लोगोफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि आब' जोंना जा गोथाव साहा फुदुंनो गोरों गोथाव फुदुंखादों ने आब' मिथिंनि साहा फुदुंदों आब'आ लोगोफोर नै एबार साहा लोंनोसै जोंहा साहा रानबाय नै बयबो साहा लोंसिगोन आरो लोगोफोर नै बिस्कुटजों लाल साहा लोंबाय जोंहा मिथिङाव आंना साहा खाबा खख्रेब खथेब जाजोब्बाय फिसाजोआनो सिख्रेबना होजोब्बाय मिन्थावथावनो नै दायो मिथिङा जोब्बाय आरो बयबो सिखारजोब्बाय न'आव थांनो लोगोफोर मिथिङा जोब्बाय एबार न'आव फैफिनबाय भिडिअनि मिथिं दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय गोजोन्थों।